बिजनीआव आयेन बेरेखा मोसौ जब्द खालामदों। बिजनी जार्भिस पानियाव गंनै टाटा बलेर पिकआप गारिजों लोगोसे मा 14 आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ जब्द खालामनाय जादों। बिष्णुपुर एसएसबीनि अपारेशननि समाव मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। हमनो मोननाय टाटा बलेर पिकआप गारिनि अनजिमाया AS15A7038 आरो गुबुन गंसेया नम्बर प्लेट गैयै। गंनै गारि सालायगिरिफोर फारि आशराफुल इस्लाम, दिवान आजादुल आरो आब्दुल साबुरखौ एसएसबी हानजाया मोसौजों लोगोसे पानबारि पुलिस थानायाव गथायनानै होयो। हमजानाय साथामबो बरपेटा जिल्ला कलगासियानि। मोसौफोरखौ खाथिनि भुटाननिफ्राय सिखावै लाबोनाय जादोंमोन होनना सन्देह खालामनाय जादों। बिसोरनि गेजेराव गोबां मिथुन मोसौफोरबो दङ, जेराव गोबां मोसौफोरखौ बिसोरनि खोमायाव टेग खालामनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला टेगफोरा आसामाव रेबथुमजानाय नङा। पानबारि पुलिस थानाया बेनि सोमोन्दै 18/24 आव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो दा बे समाव नायबिजिरगासिनो दङ। এইবিলাক বেছি গম পোৱা যায় চেক কৰা মানে অলপমান হাম্বাটোতে বুলি এইবিলাক বেছি গম পোৱা যায় চেক কৰা